Wah, bicycle guys, masih SS. Sampai oरैबायदि बार नै माबायदि अवस्था जाजोबखो सेस। ये क्या हुआ? ये नहीं लाए बार जो सेस। मोये हो गया बंदू, मोये। जोंनि गामिनि साइज क्लाबर। Hey, bisa apa kali? Bos kali. Mana dapur dia ada gaya. Bisa habela. Ini nggak bos kali dapur. गजब बेइज्जती। आं नोंखौ स्टार्टिंआव होनसै मिथिबाय स्टार्टिंआवनो होगोन आं हिन्जाव गोदानसो हौवा गोदाना होरो हौवा गोदानालाय हौवा गोदाना गावदां गोजा सिख्लाफोराव नै So hello and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बयखौ बरायहरना थाबाय लोगोफोर। So दिनैहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। So गामियाव हाबा दङ आरोना लोगोफोर। So दायो आं हाबायावनो थांनो नागिरदों। ओमफ्रायो मा होनो दिनैनि ब्लगा एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। दिनै जोंनि गामिनि समायना सिख्लाफोरखौ नुलायसिगोन लोगोफोर। So नायलांबाय थादो। एकदम ओरैबायदि बार लोगोफोर। नै बिरखारजोबना दं रावबो गैया ओंखायनो आङो थांनानै फैफिनसै आरोना हाबायाव। स' नायलांबाय थादो आं थाबायनानै थांसै गामियावनो नालाय। गाइसमोन हाबायाव थांनाया नै आङो गामिनि So guys, finally आङो हाबायाव मोनफैबाय आरोना नै हाबलांसै नै गथ'फोरा आसोलफोरा ओइ मा नायदों नोंसोरो मा नायदों मोजांखौनो नुदों गेटखौ आंखौबो मोजां नुदों दा हेन्डसाम नुहरदोंसो आयंखौबो आदै थाब फैदो नै गाइसमोन सिं हाबलांगासिनो गाइसमोन डाइनिंआव होलांबाय आङो ओमफ्राय ओरैबायदि बार नै माबायदि अवस्था जाजोबखो सेस ये क्या हुआ ये नायलाय बारजों सेस मोये हो गया बंदू मोये ये क्या हुआ ये मोये हो गया वो भी जाने वाला है देखो बेगु बे गया नहीं भाई बेगु या नहीं बार ने माइ गावग्रा माइ सिगोन माने डिस्टार्ब होदों बियो नै गाइसमोन गया गावबाय आरोना बायसिगोननि फिथाइ दं ओरैबायदि डेन्जार बार बिराद बार खादों आरोना नोगोद बार बारदों आरो नोगोद हिउ बार नोंसोरखौ देखायाबा आं गारगोन नामा ओमफ्राय दा मिरामति खालामफिननायनि हाबाफारियाव बेस्थ' नै आसोलफ्रा उपाय गैया बारजों हायाखै देग्लाय नै खस्थ' मोनबाय बिस्राफोर ए गोजौआव सोर हनै हाबा दिनावनो बेबायदि अबस्था जाबायबा मा जाबावगोन लादों नै गथ'फ्रा नै एकदम मा होनबावगोन दा गथ'फ्रा दा देलायनानै बरिया थानायनि टाइम बेस्राफोरा मावनांदों नै ओइ फंबाय BTS आ माने गोजौ गाखोना दं नै बेस्रा
दा खमारा माइथिं हेबलायलायना थागौमोन बेस्राया ओइ खमारा माइथिं हेबलायलायना थागौमोन नोंथ' आं ओंखाम जानोसै आरोना लोगोफ्रा जाजोब्बाय नालाय ओमफ्राय नै दालिखौ माबायदि बानपानि जाजोबखो दालिया ओमफ्राय नै बेदरा काला ब्लेक डग जाबायलै नै रानग्राया जोंना नैबेसो लोगोफोर दायो जोङो बैराथिनिफ्राय गय जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो बैराथिया हिन्जावखौ जोंनि गामि खाथियावनो लांदों नालाय ओमफ्राय सिनायखायो आरोना गय जानो थांफिनबायसो नै बैराथिफोरा बैराथिफोरनिफ्राय गय जागोन गाइसमोन ओमफ्राय नोङो दा फाल्थु ओमफ्राय बैराथिफोरखौ गय लाबोनो जोंनि गामिनि समायना समायना सिख्लाफ्रा होलांलायबाय थिं बैराथिफ्रा जि साइज का गाइसमोन इ देखो गया बायसिगोन गाइसमोन सेस गोबाय सेस लागायबाय नै थिंसायाव लागायबाय नै yes linglap मा जाखो बियो बारहुंखा बारनानै फागुन मासाव गय फिथाइ जानाय र' फागुन मासनि बार गला बासायबाय मथराबो बासायबाय सिङा गाज्रि जाजोब्बाय नै खाबाय आसला मा जाबावगोन दा बिदि गय बायनायनि गयखौ जानो हामाथ' मोजां जायो मेलानि हामालै शिवनि फिटना नों गय गायनाय टाइमाव गया बायबाय थायोनो बिदि बायनाय गयखौ जाबा बिदिबा गारनोसै दां गारदो हिन्जाव गोदानखौ लायनि फट' खेबनो दे Aku coba dah mula. Mungkin tu sahaja dah. Jadi. Cerai dulu. Cerai. Beri itu baru. Hai ting, sampai. Why bro? नाचने दो नाच रहा था जोंनि गामिनि साइज सिख्लाफोर बियो ओमफ्राय मा खालामदों ओमफ्राय आं केमेराखौ इथिं लानाय बायदि हिन्जाव गोदान खाथियाव हिन्जाव गोदान खाथियाव थांबाय हेल' गाइस जोंहा दिनै हाबा जादों हिन्जाव गोदाना हिन्जाव दङ नोंसानि दा जोंनि गाइस मोननै ओंखाम जाग्राया भर्ति दायो ओमफ्राय इथिं माखासे जाखांबाय
नै दासो लेट जाबायना फैनायानो Gandos बोरै ओमफ्राय जानायफोरा बोरै जादों देरसिगोन wah बिराद जाबाय नामा ओमफ्राय नैबे हेन्डसाम फंबाया मा बुङो दिनैनि हाबानि सोमोन्दै फंनैसो बुंलाय कामान्डो बियो कामान्डो कामान्डो जादोंना नायदों ओमफ्राय मानसिफोरा आच्छा मारै हाबानि सोमोन्दै फंनैसो बुं हाबायाथ' बार बारनानै एसे बोरैबा जाबाय ओमफ्राय बेदरफोराथ' गोथावानो जादों आं जायाखैबाबो गोथाव आरो ओमफ्राय बिसोरलाय सोर सिख्लाफ्रा लोगो नामा सिख्लाफोरा बे जोंहानि न'नि जाथारो आच्छा दे मोजां जादे देलाय टेस्टखौ नायनानै खनसे खोन्थाहरलाय मादि दे लाइक कमेन्ट साबस्क्राइब थेंक इउ आब'खौ दिनै लांसिगोननो नों हरगोन ना हरा मा होनो नों थांफादो आब'जों हरा लांसिगोनबा दिनै नों सुदों मोजां लाइक कमेन्ट साबस्क्राइब होनना बुंहरब्रा खनसे नै जोंहानि बे नैबे सासे आगै ओमफ्राय नैबे सासे आगैनि लोगो आरोना सानैबो आगै गोजासो दे जाबायबा दे गय जानोसै हरदो Hei, miथिगौ बिथाङाबो खालि खालि माने दाबो गैया आरो गारिया खिथाखाबाय आरो जोंना पस्ट खालिबाबो दे बुरै सासेना Zo, down. Down. Ha. मेहंदी इस बार दिखाओ मेहंदी फिर से दिखाओ मेहंदी वाओ नाइस देखिए कितना लोग आया हुआ है सामने Bonaici लायाखै फट'सो लादों Cakas, fikadan cakas. Ang nunggu starting awan sih cuy. Starting awalnya kena nunggu. Macam tu. Cakas bawang na. Thanglai guys, betul mau thanglai. Super nukada. Smile. Sampai.
एकदम बुरजा बुरजा होलांखा बिसोरनो हाजिरा मावनो ओंखाम मोनजायाखै नारसो होखा एसे होलाय इउटुबारफ्रा एसे मोजां हो माबाखौ कमेन्टफोराव एसे फैसा होब्ला जोङो गस्ला गिन्जि बैसागु बायनो थाखाय र'लै अडियेन्सफोरा खोनादों दे बुंफिनलाय बैसागुआव गस्ला गांसे गिन्जिफोर मोनथोबैयो आबौबो नैबे फंबायबो एसे नायनाय होथियो दे अडियेन्सफोरा बुजिबा बुजिसिगोन आरोना बोर हरसिगोन लाव फाननानै बेसे मोनो बिसोरनो इंलिसाव बुंबा बारा गाज्रि खोनायाथ' दे इंलिसाव बुंबा हिन्जाव गोदानसो हौवा गोदाना होरो हौवा गोदानालाय हौवा गोदाना गावदां गोजा सिख्लाफोरा हनै दामा दामि सिख्लाफ्रा दामा दामि गाइसमोन जोंनि लागोआव सिख्लाफोर नांगौबा लांफै बिराद समायना समायना सिख्लाफोर दङ जोंनि गामियाव नै नांगौबा आरो कमेन्टआव लिरहर नै जोंनि आदानि फिसाजो मा नामलाय ग्रेसि बावबाय थायो आं नामखौनो हालौ होनलाय हालौ होन बाटारफ्लाइ संखो दे कन दे गल' बाटारफ्लाइ रेकर्ड जागासिनो ओमफ्राय गाइसमोन ओमफ्राय र' खोनासै नैबे मिटार ना आंनि नै दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय दिनै भिडिअबो लाबाय आंना जमा ओमफ्राय दायो हिन्जाव लांफैदों बिथांमोना हौवा लागोनि जोङो ओमफ्राय आङो हिन्जाव लागोनि आरोना हरनोसै दसे उनाव ओमफ्राय हाबाया दाननाया जाथ'वाखै दानसिगोन दसे उनाव ओमफ्राय र' माखासे सिख्लाफोरनि भिडिअ लानोसै नोंसोरो नायबाय था मोजां मोजां सिख्लाफोर नुगोन लोगोफोर टेनसन दा खालाम आंनि भिडिअआव मोजां मोजां सिख्लाफोरल' नुखायो सिन्था खालामनाङा जिरायनो माने ओमफ्राय नैबे सासे आदा दङ आरोना नै हेन्डसाम आदा हिन्जाव लांनो फैदों आदाया नै ओमफ्राय जोंनि गामियाव फैबाय आरोना दायो मोनफैबाय बिथाङा बुरिया जिरायना दङ जोङो नै इलाय जमा फैदों ओमफ्राय दा बिथांमोना बिराद खुसि नुदों आरोना मोखाङाव नायनानै मोनलांगोन नालाय मोजां दा सुपार दे नै बेवहाय गोदान लांसिगोन बिसिनि गामियाव लांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' बिथांखौ सिनायोदां सोरजोंबा नुबाय थायो आं नामखौ बुंथ'ला नोंसोरो कमेन्टआव लिरहरदो नांगौबा दे लाबोगोन होनदोंमोनलै ओमफ्राय थांनो इथिं मोसानायखौ लानांगोन ना
Combinacho na. Combinacho. और मेरा दोस्त करना उधर दिखाओ फाइनल देखो कोई तो है बोलो ना क्या बोलो ना अगर मेरा चेहरा अच्छा नहीं निकला तो एकदम जासि लागासिनो नै ओंखामानो गैया नालाय माखौ माखौ जादों नालाय ओमफ्राय इथिंजाय दङ ओमफ्राय बिथिंना ओंखामानो गैबावासो डेन्जार जाखायो बिसोरो सिख्लाफोरबो दं माथो लावथाय मामानो खम माथो लावथाय साखाया मोनसे गिदिङाखै Gan hotonan layawan yang suka gede, udah dia mau. Nanti kalau gan nemu kalau nabi, gan nemu sih mau gan. Jika lima waktu, kawan ada juga lah. Naibra video kelakadan. Neng mendilin kang dah.